Hello friends, welcome back to my channel by the Mia Avir. Jini yang nontonमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैदों. So आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थायो. बिनि थाखाय नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय. बोथोरा लोगोफोर बिराद गरम. So आं बेखायनो नै गस्लाखौ खुनानैसो लाबाय. आरो दा आङो जोंनि बारियाव थांगासिनो दङ. बेयाव ओरैबायदि सफारि मोनफ्रुजोबनानै दङ. So नोंथांमोना नायलांबाय था. आङो बेखौ थांनानै थाइदिसो हाननानै लाबोगोन आरो जागोन आङो. नैबे थालिर बागान आरो गयबो दङ बेयावहाय. आंनि बागान नङा बियो, गामिनिनो सासे न'खरनि गय गायना होदों बरियानो. गया एसे जौबोबाय. नै बेयावहाय गासिबो मुला फोजोबबाय. मुलाया जि मोजां जादों नै नाय नोंथांमोना. गोबां फैसा मोनसिगोन बेखौ फाननानै. आरो बेनि खाथियावनो नै बे गय बागाना आंनि. दा आङो बेयावनो थांगासिनो दङ. स' लोगोफोर, आङो नैबे समाव आंनि गय बागानाव मोनफैथारबाय. नैबेनो आंनि गय बागाना. बिराद हाग्रा दुफबजोबनानै दङ. आरो आङो मैया बांद्राय हाग्रा दुफबनायखाय मुलि सारहोजोबबाय. बे गेजेर गेजेर थास'बो दङ. थास'आ बारा मोजां जायासै. आरो नैबेनो फिथाइ सामथाइया नै जि गिदिर गिदिर थायनानै दङ. रावबो नायसनथारा. बिराद बरिया नै. बिराद गोथाव बे सफारिया जानो. दा आङो दान्दिसे समनि उनाव हानगोन. दा आङो एसे आंनि बारियाव थाबायनि. मैया मुलि सारदोंमोनथ', माबायदि सारखोबा मुलिखौ मिन्थिया. नै गया एसे देरहांबाय. बिराद हाग्राखा. नै एसे देरबाय, गिदिर गिदिर देरबाय एसे. ओरैनोलाय थायहांबाय गया फांनैसो. थेवब्लाबो एसे देरबावनांगोन. आरो बोसोरनैसोनि उनाव कमप्लिट थाइजोबनो हागौ. नै बेबो थायहांबाय. आरो नै बे फांसे. बेनो आंनि गय बागाना. नैबे थायहांदों, खिन्थु फिथाइ थायगोन ना थाया मिथिया. एसे गोसोखौ मोजां मोनदों, खारन गया एसे थायहांबाय. नोंथांमोना नुबाय नङासै आंनि गय बागानखौ. एकदम फिसा फिसा. आं थैनाय जायगायाव गायदेरना होदोंमोन, बेखायनो फिसा फिसा. माखासेया खोब माने गिदिरानो जाबाय. जथेस्थ' गिदिर जाबाय माखासेया. हरै साइडनियाथ' नै गिदिर गिदिरथार. नैबे बम. इमान हाग्रा. बोसोरै माने दानस्रांबाय थानो गोनां जायो. बेखायनो आं देग्लाय फुरा हाइजेकखौनो मारिनानै होबाय, हाजिरा लेंनानै. थांनाय एप्रिल दानाव बेखिनियाव फैबाय. बेसेबांबा गिदिरानो दंफां बायसिनानै थैबाय. गिदिरथारमोन.
बायथाराखैना बे फांसेया बायदों बेसेबांबा गिदिर दंफाङानो बायसिनदों बेखायनो बायलांबाय बेनो दा आङो नैबे समाव नै सफारिखौ खानोसै नै बेनो बिराद गोथाव बे सफारिया जानो गोदै दैसब दैसब बिराद मोजां जानो खायसे सफारिया बारा मोजां नङा जानो खिन्थु नैबे सफारिया ओरैबायदि मोजां जानो नायलांबाय था नोंथांमोना देखायगासिनो नोंथांमोननो लेमनानै बिराद मोजांखा बोथोरा बारा मोजां नङा अखा हानो नागिरदों मोदोमखादों लोगोफोर सफारिया बरियाथार नङा बिराद टेस्टि लोगोफोर नै सफारिया दंबावो बहुद बारा जालिया बे थाइसेयानो थोजासे जाबाय आंनि थाखाय बिराद बुरजा बुरजा थानानै दं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामो बेनि थाखायबो आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय बाय बाय लोगोफोर